ट्राइबेल माहारिनि हा हुनि सोमोन्दै हा हुनि रैखाथिनि सोमोन्दै सावरायनाय जादों। जोंनि ट्राइबेलनि हा हुआ दासिमबो माने रैखाथि मोनाखै। आयेन थानायनि उनावबो माने आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेशन 1886 नि चैप्टार 10 थानायाव बा ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय दासिमबो इलिगेल एनक्रोचार बा इलिगेल इन्डास्ट्रिफोरखौ दासिम एभिक्ट खालामाखै। आरो ट्राइबेल संघआ जोङो दाबि खालामगासिनो जे आरो गुवाहाटी हाइकर्टआबो बुंखादों बै 78/2012 प्रद्युत बरानि केसआव मानगोनां गुवाहाटी हाइकर्टआ रोखा रोखायै माने डाइरेक्शन होखादों गभर्नमेन्ट अफ आसामखौ जे जेरावहाय ट्राइबेल बेल्ट ब्लकआव एनक्रोचमेन्ट जादों बिसोरखौ रिमुभ खालामनांगौ आरो इलिगेल इन्डास्ट्रिफोरखौ इमिडिएटलि रिमुभ खालामनांगौ, नङाब्ला डिसिनि दरमहा पर्यन्त दानगोन होननानै मोनसे डाइरेक्शन होनाय दङ। थेवब्लाबो खिन्थु गभर्नमेन्ट अफ आसामा मा खालामदों, एक्जिकिउटिभ डिसिसन लायाखै आरो कर्टनि बै डाइरेक्शनखौ बिथांमोना फल' खालामाखै। ओंखाय जोङो माने गोरायै गोख्रोङैनो जोङो डिमान्ड खालामदों जे इमिडिएटलि बेफोर ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जानाय इलिगेल एनक्रोचमेन्ट इलिगेल इन्डास्ट्रिफोरखौ रिमुभ खालामनांगौ आरो रिकगनिशन अफ फरेस्ट राइट एक्ट बायदियै जोंनि हाग्रा माबायाव थानाय फरेस्टआव थानाय ट्राइबेलफोरनो भूमि सत्व होनांगौ, भूमि पट्टा होनांगौ आरो जुग जुग जोंनि मानसिफ्रा जोंनि दखलाव थानाय हाफोरनि पट्टा होनांगौ। बे होननानै जोङो सरकारनो दाबि खालामबोबाय थादों। आरो रिसेन्टलि गभर्नमेन्ट अफ आसामा मोनसे एनाउन्समेन्ट होदों जे आसाम लेन्ड पलिसि 2019 थाब्लाबो गोदानहै ट्राइबेलनि हानि रैखाथिनि थाखाय गोदान मोनसे लेन्ड पलिसि ट्राइबेल लेन्ड पलिसि दिहुनगोन होननानै जे बुंदों, बिथाङा इन्ट्रडिउस खालामगोन होननानै बुंदों। बेथ' माने गोजोन बाथ्रा बियो। जोङो साबायखर होदों गभर्नमेन्ट अफ आसामखौ जे जाहाथे गोख्रैनो अक्ट'बरनि बिथोरावनो जाहाथे आसाम ट्राइबेल पलिसि माने लेन्ड पलिसि फर ट्राइबेल गोदानहै जाहाथे बिथाङा खुंफुङो आरो बेखौ जाहाथे इमप्लिमेन्ट खालामो। ट्राइबेलनि मेइन प्रब्लेमानो जाबाय हानि आरो हानि बे रैखाथिनि थाखायनो ट्राइबेल संघआ नांबोगासिनो आरो नांलांबाय थागोन। ट्राइबेलफोरानो धंस जाजोबखागोन। आहम, मरान, मटक, कुसराज, बंसि माने टि ट्राइबफोरा सुतियाफोरा जुदि मोनद' हारिया सेटल ट्राइब स्टेटास जुदि मोनोब्ला जोंनि एक्जिस्टिं एबरिजिनेल माने सन्स अफ दि सइल ट्राइबेलफोरा टटेलि एक्सट्रामिनेट जागोन, डेस्ट्रय जाजोबगोन। एडुकेसनेलि, पलिटिकेलि, ससियेलि गासैथिंबो इक'नमिकेलि जों फोजोबजास्रांगोन, एकदम जोबखागोन। आरो जोंथ' एडमिसनखौनो मोननाय नङा। मेडिकेल कलेजाव जोंनि डाक्टर जानो हानाय नङा जोंनि गथ'फ्रा, इन्जिनियारिंआव सिट मोननाय नङागोन। मोजां मोजां कलेज इउनिभारसिटिफोराव जोंनि जाफोर रिजार्भ सिट सब सेजोबनानै लागोन बिसोरो। ओरैबायदि फार एडभान्स जोंनि दा एक्जिस्टिं ट्राइबेलनिबो। गतिके बेखौ जोङो जेब्लाबो मानिनानै लाया, जों जेब्लाबो कमप्रमाइस खालामो। ट्राइबेल सार्टिफिकेटखौ गोदो ट्राइबेल संघनो नायबिजिरनानै होनाय जायोमोन, नाथाय नैबे समाव डाइरेक्ट डिसिनो अनलाइन सिस्टेमाव आरो स्कुलासो बेखौ फर्मखौ साबमिट खालामो। मा बुङो बेखौ डिसिखौ रेसपन्सिबल खालामदों, एकाउन्टेबल खालामदों। आगोल ट्राइबेल संघआ होयोमोन। ट्राइबेल संघआ होनो हानाय बेफोरबायदि मोनसे स्टेटिउटरि रुल बानायनानै WPT डिपार्टमेन्टआ होदोंमोन, WPT एन्ड BC डिपार्टमेन्टआ। नाथाय दानि गभर्नमेन्टआ डिसिखौ माने सल्लि माने अथराइज खालामदों आरो बेनि अर्थआनो जाबाय बिथांमोनखौ एकाउन्टेबल खालामदों। डिसि उइल बि रेसपन्सिबल। जुदि फेक सार्टिफिकेट जुदि इसु खालामो, डिसि उइल बि माने रेसपन्सिबल, सल्लि रेसपन्सिबल जागोन बियो। आरो संघखौ ओरैनो नागाराखै, संघनोबो मोनसे दायित्व होदों जे आइडेन्टिफाइ खालामनांगोन संघआ। कास्ट एन्ड कमिउनिटि अर्गेनाइजेसन उइल आइडेन्टिफाइ द माने जेनुइन क्लेम अफ दि सेटल ट्राइब पिपोल। जोङो बेखौ खालामबाय थादों दायो। जों आइडेन्टिफाइ खालामदों आरो बे आइडेन्टिफिकेसनखौ लानानै केन्डिडेटफोरा अनलाइन एप्लाइ खालामगोन, अनलाइन आपल'ड खालामगोन। ट्राइबेल संघखौ मोनसे अजद लाबोदों जे गुवाहाटीनि जे नुनुपारायाव बर'फ्रा एभिकसन खालामजादोंमोन, बेयाव ट्राइबेल संघनिफ्राय फंसेबो राव होआखै होननानै। बेथ' नङा। आं गावआनो थांदों। नालापारायावथ' आं गावआनो थांदों। आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' आं लोगोसे थांदों। जों रिलिफ हैदों आरो गभर्नमेन्टआव जों दाबि दिखांदों जे जोंनि मानसिफोरखौ मानो एभिकसन खालामदों होननानै। जेरावहाय आसामनि चिफ मिनिस्टारानो बुंखानाय ट्राइबेलफोरखौ एभिकसन खालामा होननानै। खारन फरेस्ट राइट एक्टनि गेजेराव बिसोरो ट्राइबेलफ्रा हानि माने मोन्थायखौ मोनखायो, लेन्ड राइट्सखौ मोनखायो बिसोरो।
माने बे बेलायाव जोंनि ट्राइबेल मानसिफोरखौ माने उइदाउट प्रायर नटिस माने एभिक्सन खालामनाय जाखो होननानै जोङो प्रेस मिटबो खालामदों। 6 शिडिउल अट'नमियाव जा डिसिनि जेबो खामानियानो गैखाया। हयथ' मनिटरिं माबाफोर अथराइज खालामनो हानाय, मनिटर खालामनो हानाय जे डिसिया माबाफोर स्किम जुदि डेभेलपमेन्टेल स्किमनि बेफोर साक्सेस जादोंना जायाखै, खामानिफोरा मोजां जादोंना जायाखै, बेखौ हयथ' भिजिल खालामनो हानाय, मनिटर खालामनो हानाय, खिन्थु एक्सेप्ट बिनि बादैथ' जेबो अधिकार डिसिहा गैया माने बिटिसिआव जा सार्टिफिकेट नङा। खायफाया जोंनिया सनवालफोरा बरा, दास, सयखिया, बरुवा, हाजरिकाबो लिरो आरो सरनियाफोराबो दास, डेका लिरो, पाटगिरि लिरो, मदाइफ्राबो लिरो। गतिके उपाधिया गेदेर खुरां नङा। माने बे हारि माने जोंनि हारिनि नंगौना नङा, सेटल ट्राइब नंगौना नङा, बेसो माने थार बाथ्रा, बेसो मुल बाथ्रा आरो मा। उपाधिया आं जेनेबा खाख्लारिखाय आंखौ सिनायबाय, खिन्थु आखौ जोंनि बर'आवबो जुदि उजिर लिरनाय दङ, खिन्थु बे एकदम बर'खा, बिनोथ' होथारनांगोनथ' बर'नो। दा सनवालफोरा मालाय क्लेन सिस्टेम आगोलनिफ्रायनो हाजरिका लिरो, बरा लिरो, सयखिया लिरो, खिन्थु कमन सारनेम बिसोरनिया जाहैबाय जेनेरेल कमिउनिटिनि मानसिफ्राबो बरा, सयखिया, दास ओरैजाय लिरो। ओंखाय आइडेन्टिफिकेसनाव एसे गोब्राब जायो आरो मा। आरो आइडेन्टिफिकेसनखौ बेनि थाखायनो ट्राइबेल संग'नो होनाय जादों। जों नायबिजिरनानैसो आइडेन्टिफाइ खालामगोन। प्लेन्स ट्राइबआव जा प्लेन्स ट्राइबेलनो 10% रिजार्भेसन होनांगौ आरो 10% एसेम्ब्लि सेगमेन्ट बा पार्लियामेन्ट सेगमेन्टआ रिजार्भ जाथारनांगोन। जेरावहाय ट्राइबेल पपुलेसन बांसिन बेखौ ट्राइबेलनो थाखाय रिजार्भ खालामनांगोन। जोंबो मोनसे हमवर्क खालामगासिनो आरो जोंबो इलेक्सन कमिसननो डिमान्डखौ खालामगोन।